dedi metekini yapalım. O da aklı bir de kokar da kon var. Maya kadar kon bengoli falan bir adam bu sani. O bengoli metek o da maya kadar maya kadar maya kadar jip. Maya kadar benzi gibi var. Yanda pasa var. Yanda metek kon sıra jundang mani. Halo, halo. Halo. हेलो साउंड सिस्टम वॉल्यूम लगाओ वॉल्यूम क्या तो नॉर्मल वॉल्यूम ये है हेलो आंजाय सिकला खून आंजाय सिकला खून आफाया बिखौनो मोजां मोनो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो मोजां मोनो आं जाय सिख्लाजों आफायाबो बिखौनो मोजां मोनो आं जाय सिख्लाजों गुरनां जाबाय आफायाबो बिनि मुङै सेन्देल हानाय जाबाय But